जोंनि दिनैनि खौरांगिरि मेल खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंहा जोबोद गोजोनथाव रादाब। जोंनि थाखाय माने जोंनि हारिनि थाखायबो, बर' हारिनि थाखायबो जोबोद गोजोनथाव रादाब आरोखि। बेयो जाहैबाय जोंनि सावथुन मुलुगनि सोमोन्दै। जोंनि सावथुन सिजौ, बे सिजौ सावथुना सिगांनिफ्रायनो गोबां नेसनेल इन्टारनेसनेल फेस्टिभेलफोरावहाय बाहागो लानानै फिसा फिसौ गिदिर बेफोरबायदि एवार्डसफोर देरहाबोबाय थादों, मोनबोबाय थादों। दा साबसिन गोजोनथावसिन खौराङा जाहैबाय जोंनि रायजोआवनो आसाम स्टेटनि 9थि बे सावथुन फेस्टिभेल, बे फेस्टिभेलावहाय जोंनि सिजौ सावथुना गासै मोन 6था आयदायावहाय देरहासार जानो हादों आरोखि। बे आयदाफोरानो जाहैबाय गासै सेथियाव फार्स्ट डेबिउ डाइरेक्टर, माने गोदानै बिथोनगिरि हिसाबै, आरो नैथियाव एडिटर, आरो थामथियाव मेकआप, ब्रैथियाव कस्टिउम, आरो बाथियाव आर्ट डाइरेक्टर, आरो द'थियाव जाहैबाय आं नेगेटिभ भिलेन रलनि थाखाय आरोखि। बे बान्थायाव बे सावथुननि गेजेरजों बान्था मोननायनि गुबै आर्टिस्टफोरा जाहैबाय टेकनिकेलाव बांसिन एज एन आर्टिस्ट हिसाबै आंनो बेखौ एक्टर हिसाबै, एज एन एक्टर हिसाबै आं आर्टिस्ट हिसाबै मोनदों। बेवहाय टेकनिकेल जानायलाय बेहाय गुबुन हारिनि मानसिफोरा जोंजों टिमाव मावफानानै दा बिथांमोनहा बेखौ मोनदों आरोखि। बिथांमोननि मुङानो जाहैबाय मेकआपआव बिश्व कलिता, बिथाङा आसामनि गोबां सावथुन सिरियालफोरावहाय मेकआप खालामबाय, बिथाङा मोनदों। आरो बिनिफ्राय साउन्डआवहाय देब'जित सांमाइ होननाय, दा देब'जित सांमाइ होननाया बिराद गोबां गोबां गिदिर गिदिर बलिउड मुभिफोरावबो माने साउन्ड डिजाइन खालामबाय आरोखि, जेरै बरफि, बाहुबलि बेफोराव आरो गोबां आरोखि। दा बेजों खामानि मावफानो मोननानै जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। दा बिथांनि मावनायावहाय जोंनि सिजौ सावथुना मोजां रोखोमै साउन्डनि माबाफोरा बेरखांदों आरोखि। दा बेनिफ्राय एडिटराबो बेहाय गोबां बिफाव लादों। बे एडिटरनि बेबो गोदान एडिटर, थेवब्लाबो बिथाङा गोदान एडिटरब्लाबो जोंनि सावथुनखौ जोबोद मोजाङै एडिट खालामनानै बेसिम लांनो हादों आरोखि। बिनिफ्राय गिबियावनोथ' जाहैबाय जोंहा डाइरेक्टर, बे डिरेक्टर बिथाङाबो बे सिनेमाया बिथांनि गिबिसिन फिसार फिल्म होननानै बुंदों। दा बे गिबिसिन फिसार फिल्मखौ बिथाङा ओरैबायदि गोसो होनानै मोजाङै बानायदों जे माने गोबां रिसार्च खालायदों, स्क्रिप्टनि सिगां गोबां डिसकासन खालामदों, बयनावबो इन्टारभिउ लादों, सोंदों। बेनिफ्राय जोंनि सिजौ सावथुननि गाहाय प्लटआथ' जाहैबाय इन्ड' भुटान, माने भुटान रायजोआवबो थांनानै गोबां रिसार्च खालामहैनाय जादों। दा बिनिफ्राय गोबां माने रिसार्च खालामनानै बिथाङा बे गिबिसिन गावनि फिसार फिल्मखौ बानायनायावहाय बे साक्सेससिम फैनो हादों आरोखि। रायजोफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों होनना फोरमायगोन बे सावथुनखौ? बे सावथुनाथ' अलरेडि जोंहा 2020आव रिलिज जाखांबाय। बेवहाय गोबां रोखोमनि गोबां माबा जायगायावहाय जोङो पेन्डेलावबो श' खालामदों। जोंनि जायनाखि प्रजेक्टर श' खालामो जोङो लकेलावहाय, बेफोरावबो मोजां रेसपन्सखौनो मोन्दों। आरो बेनिफ्राय जोंहा सिनेमा हलावबो बेखौ रिलिज होदों। आरो बेनिफ्राय स्टेटनि गोबां नेसनेल इन्टारनेसनेल फेस्टिभेलफोरावबो बाहागो लाहैनानै गोबां मोजां रोखोमनि रेसपन्स मोन्दों आरोखि। आं सानो गिबियावनो आंथ' सासे ट्रेनिं लानाय एक्टर हिसाबै माने ट्रेनिं लानाया गोनां। दा बेहाय ट्रेनिं लानायनि बेलायावहाय आं बुंनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय मा, साफ्रोमबो मानसिहा गोजानाव थांनानै ट्रेनिं लाहैनो हायाब्लाबो खाथियावनो खाथि खालायाव आजिखालि ड्रामा वार्कशप, फिसा फिसा बिदिनो थियेटार वार्कशप बेफोरावहाय बाहागो लानानै गावनि एक्टिं स्किलखौ डेभेलप खालामनो हायो। दा बिनिफ्राय जोङो सावथुन मुलुगाव आरो खामानि मावहैयोबा साबसिन गावनि स्किलखौ आरो एक्सप्लर खालामनो हाबावो आरोखि। दा दिनै आं सिजौ मुभियाव नेगेटिभ रलावहाय एवार्ड मोनबाय 9थि सावथुन फेस्टिभेलावहाय। दा बेवहाय आंनि केरेक्टारा सासे भुटाननि। टेक्स लांफैग्रानि केरेक्टार। दा बे केरेक्टारनि सायाव आङो स्टाडि खालामदों। दिनै आङो बै सावथुनावहाय भुटाननिनो नेसनेल लेंगुवेज जंका लेंगुवेजखौ आङो 1 मान्थ सासे भुटाननि मानसिजों टिउसन लानानै बे जंका लेंगुवेजआवनो आङो दिनै बुंबाय। दा बेबो मोनसे प्रसेस एक्टरनि। दा डायलग बुंनायाबो बा एक्टिं खालामनाया बे प्रसेस। बेथ' आंनि ट्रेनिं लानानै फैनाय, आं NSD pass out फैबाय। बेनिफ्राय आङो दा दिनै आंनि प्रडिउसार प्रियम आब' आरो अम आदामोननि बे सिजौ सावथुनावहाय आंनि जायनाखि ट्रेनिं लानानै फैनाय आरो बिशाल चलिहा जायनाखि डाइरेक्टर, बिथाङा आंखौ कास्ट खालामबाय बे रलनि थाखाय। आंनि रला जाहैदों डेनचेन। डेनचेना जाहैबाय भुटाननिफ्राय फैनानै टेक्स लांफैग्रा। दा आं बे केरेक्टारखौ आङो माबोरै डेभेलप खालामगोन, माबोरै स्टाडि खालामगोन, आं डेनचेनखौ नुफेराखै, थेवब्लाबो आं बेखौ इमाजिन खालामगोन एज एन एक्टर। बे इमाजिन खालामनाय, स्टाडि खालामनाय बे प्रसेसा, सासे एक्टरा बै केरेक्टारखौ स्टाडि खालामनो थाखाय बै एक्टर ट्रेनिंनि माखासे मेटेरियेलफोरा, डिभाइसफोरा खामानियाव होयो आरोखि। नङाब्ला नोङो मा जायो, डेनसेन भुटिया बबे समनि भुटिया, बै समनि भुटिया ना दानि जुगनि भुटिया। दा सोरबा स्टाडि गैयालासिनो डाइरेक्ट भुटियानि रल खालामनानै भुटिया ड्रेस गाननानै खालामलाबायबा बे बुस्थुआ जानाय नङा आरोखि। दा बेवहाय बहुद डिपलि मेडिटेसन नांगौ, स्टाडि खालामनांगौ, बेहाय स्ट्रागोल दङ। दा एक्टिं होननाय बुस्थुआ साधना बुस्थु आरोखि, बेखौ ओरैनो गाब्रबग्रा बानायब्रबग्रा दे खालामब्रबसै होननाय जानाय जाया आरोखि बेबायदि। दा बेवहाय आं दिनै जोबोद जोबोद साबायखर बावो आंनि प्रडिउसार आरो डाइरेक्टरफोरखौ, आंनि ट्रेनिं लानानै फैनाय जायनाखि साधना लानानै फैनायखौ बे सिजौ सावथुनावहाय आं एक्सप्लर खालामनो खाबु मोन्दों। बिनि थाखाय आङो गोसो सिंनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर बावो आरोखि। बेनि जाहोनाथ' सिम्पोल, आङो गोबां जोंनि बर' सावथुननि फिसा फिसा बिदिनो प्रेस मिट लानायफोरावबो आङो बुंबायानो, बा मिटिंफोराव दावथिंफोराव आं बुंबायानो कि माने मोनसे फेस्टिभेलावहाय बाहागो लानो थाखाय माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन थायो। बे रुल्स आरो रेगुलेसनखौ फल' खालायनांगोन। बे रुल्स एन्ड रेगुलेसनानो जाहैबाय उइदाउट सेन्सर बर्डआव नोङो सेन्सर खालायाब्ला नोङो बै फेस्टिभेलाव बाहागो लाहैनोनो खाबु मोनखाया। दा बाथ्राया जाहैबाय सेन्सर खालायनांगोन, सेन्सर खालायनायनि उनावसो नोङो बै फेस्टिभेलाव बाहागो लाहैनो हागोन। दा जोंनि बर' सावथुनफोरा बोसोरावहाय गासै 20-25था सावथुन बानायो, नाथाय सेन्सर गैयैनि थाखाय बिथांमोनहा सेन्सर गैयैनि बाजेट गैयि, सेन्सर बानायनो बाजेटबो गैयाबो जानो हागौ, मानो होनबा बहुद टाइटजों बाजेटजों सिनेमा बानायोथ', सावथुन बानायोथ', बेनि थाखायनो बिथांमोनहा जानो हागौ बैबायदि फेस्टिभेलफोराव बाहागो लाहैनो खाबु मोनाखै, बेनिखायनो बे एवार्डखौ देरहानायसिम सफैयाखै।